रन्जन दैमारि बिथांखौ थांनाय 20 अक्ट' खालि जेलाव हरफिनबाय बेखे बिथांखौ थांनाय 24 जानुवारि खालि जेलनिफ्राय दिहुनदोंमोन आरो दिहुननाय एकमात्र थांखियानोमोन जानो गोनां जि बर'फोरजों थामथि सुक्ति जानो गोनां बेवहाय सहि होनायनि मोनसे खाबु होनाय आरो बेदिनो स्पेशल अर्डार दिहुननानै बिथांमोना इन्टारिम जामिन दिहुनदोंमोन मास मोनसेनि थाखाय मास मोनसे 4 उइक्स होनना बुंदों 4 उइक्सनिफ्राय मोनसे इन्टारिम जामिन होदोंमोन आरो बे जामिननि तारिखआ 20 फेब्रुवारि खालि जोबनायखाय बिथांखौ आंखौ जेलाव हरफिनबाय 20 फेब्रुवारि खालि बिथांनि जामिनखौ एक्सटेनसन खालामनो थाखाय मोनसे हियारिं जानो गोनांमोन खिन्थु बे हियारिंखौ कोर्टआ गुवाहाटी हाइकर्टआ बेखौ पस्टपन खालामनानै 25 फेब्रुवारि खालि लादों आरो बेनिखायनो दा जिहेतु इन्टारिम जामिननि पिरियडआ जोब्बायमोन 20 अक्ट' खालिनि बेनिखायनो बिथांखौ जेलाव हरफिननाय जाबाय बिनिफ्राय हयथ' 25 अक्ट' खालि 25 फेब्रुवारि खालि हियारिंआ जागोन दा बे हियारिं जानायाव बिथांनि बे बेला एक्सटेनसन जागोन ना जाया खुनु ग्यारेन्टि गैया आरो हयथ' दानि जिथु माबा मावगोन बे हयथ' सिगांनि बेलखौ एक्सटेनसन खालामनायनि बदलै गोदान मोनसे जामिन अर्डार जामिननि थाखाय हयथ' पिटिसन होफिननो गोनां जानो हासिगौ जियानो जाथों सरकारा जिहेतु सुक्ति खालामनायनि मोनसे सासे साखर हिसाबै बिथांनि जामिन पिरियडखौ एक्सटेनसन खालामनांगौमोन आरो जि इन्टारिम जामिन बेखौ मोनसे रेगुलार जामिनाव माबा महर मोनहोनांगौमोन खिन्थु भारत सरकारा बेखौ खालामालासिनो जास्ट सहि होनो थाखायल'सो जामिन होनानै लाबोनाय बायदिखौ नुबाय षड़यन्त्र खालामनानै बिथांनि 20 तारिख खालि जि हियारिं जानांगौमोन बेखौ पस्टपन खालामनानै 25 तारिख खालामबाय आरो बेहाय जों भारत सरकारनि मोनसे षड़यन्त्र बायदिसो अनुमान खालामनो हायो जे बिथांखौ सोना दोनफिननांगौ आरो बे थिग जायाखिसै बे आनफर्चुनेट आरो बर' रायजो राजाफ्रा बेखौ लुगैयाखैमोन हास्थायाखैमोन आरो बेनिखायनो जों भारत सरकारखौ खावलायबावदों जे बिथांखौ जामिनाव दिहुनफिननांगौ बिथांनि जामिनखौ रेगुलार जामिन होनांगौ इन्टारिम जामिनल' नङा आरो हायोब्ला बिथांनि केसखौ रिभिउ खालामनानै जिहेतु बर'फोरनि थाखाय मोनसे पार्मानेन्ट पिसनि नामाव सुक्ति खालामबाय आरो सुक्तियाव बिथाङाबो साखर खालामबाय बेनिखायनो बेबायदि हिसाबै बिथांखौ अन्तत बिथांनि केसखौ रिभिउ खालामनानै गासैबो केसनिफ्राय रेहाय होनांगौ आरो बे ट्रायल प्रसेसा जिहेतु बिसार प्रक्रिया सोलिबाय थागोन खिन्थु सोलिबाय थानायाव बिथाङा जाहाथे बाहेरायाव गावनि न'आव थानो मोननाय जायो बेनिखायनो बिथांनि जामिनखौ रेगुलार जामिन होनानै गोबाव सम बिथाङा बाहेरायाव थानो हानाय बेबस्थाखौ खालामनांगोन जों बेखौनो दाबि खालामो सार दा खना खनला फैगौ बिटिसि इलेक्सन जागोन एप्रिलाव दा बेखौ नोजोर बोनानै मोनफ्रोम राजखान्थि आफादा खामानि मावगासिनो दाखालिबावैसो बिटिआरआव सुक्ति खालामनाय सासे सुक्तिगिरि बिथाङा राजनिथिक हाबबाय दा नोंथांमोननिया बे समाव मा बुंगोन राजनिथिक जों दाखालि 27 तारिख खालि जि सुक्ति खालामो बे सुक्तियाव गोबां मोनथाय गोबां प्रभिजन दिनै सुक्तिनि गेजेरजों बर'फोरनो होदों बर'फोरनोल' नङा बर'लेण्डआव थानाय गासैबो जाथि जन'गोष्ठिनि थाखाय दा बे गासै मोनथायफोरखौ मोननोब्ला इमप्लिमेन्ट खालामनोबा राजनितिक पावाराव थानांगोन आरो बेबायदि हिसाबै जायफ्रा सुक्ति खालामनाय बिसोरो अन्तत पावार पलिटिक्स फैनायनि प्रयोजनखौ जों नुहरदों मानोना जायफ्रा मुभमेन्ट खालामाखै सुक्ति साखर खालामाखै बिथांमोना गाबोन पावाराव फैबा बे सुक्ति मोननाय जिखुनु मोन्थाय बेफोरखौ रुपायन खालामनाय नङा बेखौ इमप्लिमेन्ट खालामनाय मावफुंनाय नङा आरो बेनिखायनो बेबायदि थांखि लानानै सुक्ति खालामनाय गासैबो साखरफोर पलिटिक्स फैनांगौमोन खिन्थु जों किसुमान खेथ्रआव किसु बेक्तिफोरखौ सुक्तिखारि किसुमान बेक्तिफोरखौ जों असुबिदा नुदों किसुमान लिगेल माबायाव गासैबो हाजोबनाय नङा खिन्थु जिखिनि हायो फैनांगौमोन आरो हयथ' बेखौ नोजोर होनानै प्रमद बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबाननिफ्राय ओंखारनानै दिनै पार्टियाव फैबाय हयथ' आरो बेदिनो सुक्ति खालामनाय गासैबो साखरखारि जायफ्रा पलिटिक्स फैनो गोसो बिथांमोनाबो बेबायदिनो पलिटिक्सआव हाबनांगोन आरो दिनै जों एनडिपि प्रग्रेसिभ हिसाबै एनडिपिनि नामाव जों इलेक्सन गेलेनो लुगैयाखै खिन्थु जोंनिफ्राय जायफोर इलेक्सन गेलेगोन बिथांमोना बे पार्टियाव जिहेतु जों इउपिपिएलखौ थांनाय 15 मायथाइयाव 2015आव अल बर' स्टुडेन्टस इउनियन आरो एनडिपि प्रग्रेसिभआ ज' जानानै दादोंमोन
बेनिखायनोथ' जोंनि जेसेबां सोद्रोमाफ्रा पलिटिक्सआव फैगोन बिथांमोना UPAPLनि बेनारावनो हयथ' इलेक्सनाव बाहागो लानो गोनां जागोन आरो बेखौ जों दासिमहालागै फाइनाल डिसिसन लायाखै खिन्थु बावैनो लागोन। सार जेनेबा गोजोन गोरोबथा जानायनि उनावहा जाथियारि जे माने थासारि फिन खेबसेबाव रेकर्ड जानायनि उनाव दाखालि 21 पानेरियाव मोनसे गावथारनाय जाथाय जाबाय। 21 तारिख खालि हराव पानेरि ओनसोलनि बे गरियाजान ओनसोलाव सासे बिजनेसमेनखौ जे गावथारनाय बेयाव किसुमान स्वार्थ जड़ित मानसिफोरनि एसे आखाइ दं बायदिखौ जों नुयो कारण बर'फोरनि गेजेराव बर'लेण्ड ओनसोलाव जिहेतु मोनसे पार्मानेन्ट पिस फैबायमोन बे पिसखौ बोरैहाय भंग खालामनानै बर'फोरनि सायाव आरो बोरैहाय बेबायदि उदखारि खामानि मावग्रा होननानै दाय जाबसिननो हायो बे षड़यन्त्र खालामनाय बेखौ नोजोर होनानै बे खामानिखौ मावदों आरो बे खामानिखौ जों सोंखारिबायाखै मावग्राया जायानो दाजाथों जों बे खामानिखौ सोंखारिदों आरो कन्डेम खालामदों लोगोसे सरकारखौ ल' एन्ड अर्डार नियन्त्रण खालामग्रा पक्षखौ जों अनुर'ध खालामदों आपिल खालामदों जे बिथांमोना थाबैनो दायनिगिरिखौ हमनांगौ आरो आयेन मथे साजा होनांगौ।